बर' डिस्ट्रिक्ट जाबाय उदालगुरि, गामिया जाबाय बारंगाबारि आरो थानाया जाबाय डिमाकुसि। दा आङो रन्जित बर' बिथाङा आंनि गथ'। दिनै बल गेलेनानै बिथाङा मोजां रोखोमै साक्सेस जानो हादों। खेला गेलेनायखौ मोजां मोनदों। आंबो गावनि गथ'खौ जोबोद साबायखर बाख्नायदों आरो इयुनाव आंबो बियो सासे मोजां मानसि जानो हायो आं बिनो हास्थायनाय थाबाय। गथ'निसिम बोर सारस्रिनाय थाबाय। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जोबोद खेलायाव गोसो दंमोन। दा बिदिनो बिथाङा मोजां जादों। आं बेखौनो हास्थायनानै आं बिफा जानानै आफा इसोरनिसिमबो माने बोर सारस्रिनाय थाबाय। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।